बे बुहुमाव खामिनाय साफ्रोमबो मानसि हारिहा गावबा गावनि मोनफा मोनफा धोरोम थायो आरो बे धोरोमनि मोनफा मोनफा धोरोम बिजाबफोर थायो। बेबायदिनो आङो जोंनि धोरोमनि धोरोम बिजाबनिफ्राय बाइबेलनिफ्राय मोनसे पद आङो फरायनो लादों। बेयो जाहैबाय रमारिफोरनो पावलनि लिरहरनाय 8 अध्याय 6 पद। सोरबाया मानसिनि गुनजों दैदेनजायोब्ला बियो थैगोन, सोरबाया गोथार जिउजों दैदेनजाब्ला बियो गोथांखौ मोनगोन आरो बिहा शान्ति जागोन। बेयाव मा होनदों? मानसिनि गुनजों दैदेनजायोब्ला बियो थैगोन, गोथार जिउजों दैदेनजायोब्ला बियो गोथांखौ मोनगोन आरो बिहा शान्ति जागोन। गोथांखौ मोनगोन, बे गोथाङा मा बिलाय? लाइफ। आरो जिसुआ जेब्लायबो आरो जोंनि बाइबेला जेब्लायबो इटारनेल लाइफनि सोमोन्दै बुङो। आरो बे आत्मिकतानि बिसयखौनो जोंनि धोरोम बिजाबा बाइबेला फोरोङो। नाथाय मोनसे बिसयखौ बेयाव बुंदों, मानसिनि गुनजों, जाय मानसिनि गुनजों दैदेनजागोन बियो बेखौ थैथारगोन होननानै बुंदों बाइबेला। दा मानसिनि गुना मा? मानसिनि गुन आरो इसोरनि जे थिननाय, गोथार जिउनि थिननाय, गोथार जिउ होननानै बुङोब्ला बेबो इसोरखा। बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासेल' इसोर। आरो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांनायनि सिगां बियो गावनि शिष्यफोरनि सिगाङाव जबान होलाङो जे आङो बानसग्रा गोथार जिउखौ नोंसिनियाव थिनहरगोन। दा नैबे गोथार जिउनि दैदेननाया माब्लाबाबो गोरोन्थि जानो हाया। जों मानसिनि नुनायाव माबा मोनसे गोरोन्थि जानो हागौ, नाथाय इसोरा माब्लाबाबो गोरोन्थि लामाजों दैदेना। बबेबा मोनसे बिथिङाव जोंनि मानसिनि थाखाय गोरोन्थि नुनाय बायदि जानो हागौ, नाथाय बेबो इयुनाव मोजांनि थाखाय मावनाय बे बिसया नुजाहैयो। आरो मानसिनि गुनजों थाबायनाया जाहैबाय, पृथिबियाव सासेबो मानसि पारफेक्ट गैया। रावबो मानसिया गावखौ पारफेक्ट होननानै लानो हाया। मानोना सोरजि जाग्राया सोरजिग्राखौ हुकुम होनो हाया आरो सोरजिग्रानिफ्राय पारफेक्टसिन जानो हाया। बेनिखायनो गोबां बाइबेलाव गोबां बिसयफोर दं, जाय बिसयफोरखौ जोङो साननानै मोनहास'आ, बुजिस'आ। मानोना बेयावहाय इसोरा गावनो गोथार जिउजों लिरहोदों बे बिजाबफोरखौ। माखासे बिथिङाव मानसिनि गुनजों थाबायोब्ला थैगोन होननानै बुङोब्ला, जोंनि बाइबेलावहाय गोबां टार्म्स एन्ड कन्डिशन दङ। जोंनि मानसिनि लाइफनि टार्म्स एन्ड कन्डिशनफोर दङ। जोङो बे बाइबेलनि मथे जुदि जोङो थाबायाब्ला, बे बोसोन मथे जोङो थाबायाब्ला, जोंथ' मोदोमाव गोथाङै थागोन, नाथाय जोङो जेब्ला जोबनाय सानाव जेब्लानाखि जोङो जिसुजों लोगो हमगोन, जोंनि जिउफ्रा, आत्माफ्रा, अब्ला जोङो बेयाव बाइबेलनि बायदि थाबायैखाय जोङो साजा मोनगोन। मायबा खेत्रआव जोंनि धोरोमनि बिथोनगिरिफ्रा, जायफ्रानाखि माखासे धोरोम जाजग थायो, जे माबे आयेनफ्रा माबादि जानांगौ, बे बिसयफोराव बाइबेलनि थ्रुयै थाबायनायखौ जोङो नुवा आरो गावनि गोसो बादिसो बिथोन होयो।
नैबे गावनि गोसोबादि बिथोन जेब्ला होयो बेयो मानसिनि गुनजों बिथोन होजानाय, मानसिनि गुनजों थाबायनाय। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों मानसिनि गुनजों थाबायग्राया थैथारगोन। नोंनिफ्राय सिनियर मानसिया बेयो धोरोम जाजग जानो हागौ, बिनि थिननाया जुदि बे धोरोम बिजाब बादि बाइबेलनि थिननाय बादि जुदि थाङाखैब्ला, बेयाव जुदि बिनि बिथोनखौबो जुदि फेलें खालामोब्ला, बेयाव बै मानसिजोंथ' नोङो बिसारो जागोन, नाथाय इसोरा नोंजों लोगोसे थागोन। बेनिखायनो सोरबा बियो जोंनि सिनियरथार, मस्ट सिनियर, जोंनि जौसिन देरसिन, जोंनि दैदेनगिरि, जोंनि धोरोमनि दैदेनगिरि होननानै बियो जेखौ बुंदों बियो गोरोन्थि लामाजों बियो थाबायनो थिनदोंब्लाबो जोङो बाइबेलनि बायदिसो थाबायनांगौ। जोङो इसोरखौसो गिनो नांगौ, नाथाय बै सासे दैदेनगिरिखौ नङा। बेनिखायनो पाउला गोथार जिउजों जेसेबां बिसयफोरखौ, बाथ्राफोरखौ बानजायहरदों, लिरहरदों, बेफोर गासैबो वार्निं हरनाय मोनसे मोनसे बाइबेलनि टार्म्स एन्ड कन्डिशन। बेनिखायनो पाउला बुंदों मानसिनि गुनजों थाबायग्राया थैगोन। आरो बाइबेलनि बोसोन बादि थाबायनायानो जाहैबाय गोथार जिउनि गुनजों थाबायनाय। बेनिखायनो आं दिनै बे सुंद' इसोरनि बोसोनखौ, बाइबेलनि बोसोनखौ आङो रायथिबाय। गोजोन्थों।